जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां 15थि आसाम बिधान सभा जेनेरेल इलेक्शननि सिडली समष्टि 31 नं 31 नं सिडली समष्टिनि इउपिपिएल दोलोआ सायख'नाय लोगोसेनो एजिपि बिजेपि आरो जिएसपिआ मदद होनाय बिजाथि महरै आङो दिनैहाय रिटार्निं अफिसारनि खाथियाव दिनै माने बिजाथि लाइखौ गथायबाय आरो बेयाव आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय सारा समष्टिबासिया दिनैहाय जाख्ल'नायनि हेंथायै माने खान्थिनि बेरेखा जि सरकार सालायदों बिनि हेंथायै दिनै बिथांमोना ओंखारबोदों भ्रष्टाचारनि अनैतिकनि अराजकतानि हेंथायै बिथांमोना ओंखारबोदों दा बेनिखायनो दिनैहाय फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो आरो मोनब्रै हान्जानि जुथाइ बिजाथि महरै देरहागोना जोबोद रोखा बेयाव दिनैहाय थाखा फैसाजों हयथ' खेला गेलेनो सोरबाया साननो हागौ नाथाय बेयाव थाखा फैसानि जेबो खामानि होनाय नङा मानोना बिनि गोरबो गोसोआ गाबखांदों दिनै भटार माने भट होग्रा रायजो राजाफोरनि गोरबो गोसोआ गाबखांदों थांनाय बे 15 बोसोराव जोंहा मन्थ्रि मोनबाय बे समष्टिनिफ्रायनो 13 खावसे बोसोर आरो मोजां माखासे माने डिपार्टमेन्टखौनो बिथाङा मोनदोंमोन जेरै टुरिजम डिपार्टमेन्ट जेराव जोंनि लाइमोनफोरखौ टुरिजम सेक्टराव जोबोद मोजाङै बिथांमोनखौ एबजर्ब खालामनो हायोमोन बिदिनो दिनैहाय बिथाङा पिएनआरडि मोनदोंमोन दा बेयाव नों साख्रि बाख्रि सोनो हानाय मोनसे लामा दंमोन बेयावबो गैया बेनिफ्राय नोङो नायदो जे मा ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट मोनबाय बेयावबो नांगौ रोखोमै जोंनि लाइमोनफोरखौ सुजुग सुबिदा समष्टिबासिखौ होनो हायाखिसै बेनिफ्राय नोङो जौगानायनि बाथ्रा बुङोबा दिनैहाय साख्रि बाख्रि जों लानानै दिनै जोंनि सावस्रि खोन्दोआव जिबायदि नोङो बिल्डिङा दङ डक्टर गैया नार्स गैया बेबायदि मोनसे थासारि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जायाखै दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बे प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव फैबाय दा दिनैहाय नोङो आबाद बिथिङाव जिबायदि मोनसे जौगानांगौमोन बेयाव बेबायदि मावनो हायाखै लोंग्रा दैनि बिराद मोनसे जेंना जेराव थांनाय 15 बोसोराव जोंनि बै दादगारि भुटान ओनसोलाव मोनबाल' बेबायदि बरिं बसायदों नाथाय इउपिपिएल सरकारा दाननैनि गेजेराव गासै मोन 24टा बिदि बरिं बसायनो थाखाय दिनै लाहार फाहार लादों बिनिनो 14टा बरिंआ अलरेडि कमप्लिट जाबाय मोन 10आ दा कमप्लिट जानो थांगासिनो दं दा बेबायदि जेंनाजों बुंफबनाय बे मोनसे समष्टि जायखौ दिनै उद्धार खालामनांगौ हा खुरखानायखौ दिनै पारमानेन्ट मोनसे सलिउसन होनांगौ दा बेखायनो दिनै जे नैबे बिजाथिलाइ जे गथायनाय बे गथायनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों जे एबारनि बे बिसायख'थियाव दिनै इउपिपिएलनि बिजाथि महरै आं आरो मोनथाम दोलोजों मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोना माने जोबोद रोखा आरो बेयाव एसे एनैल' फारागाव नङा जे जोङो 30 बा 40 रोजासो फारागाव जों देरहागोन बेखौ जोङो जोबोद मोजाङैनो बुंनो हायो आं बेखौनो बुंदों जे गासैबो हारि माहारियानो जौगानायाव बिथांमोनहा नांगौ रोखोमै सरकारनि बिथिंनिफ्राय जिफोर आसनिफोर दङ बेजों बिथांमोननि खाथियाव मालाबाबो सौहैयाखै आरो बेयाव थांनाय 15 बोसोर जे मन्थ्रि जाबाय केबिनेट मिनिस्टार 15 बोसोर बे सिडली समष्टिनिफ्राय एमएलए जाबाय नाथाय बिथाङा नांगौ रोखोमनि जौगानाय हयथ' निस्सय खालामनो हायाखै आरो दिनैहाय समष्टिबासिफोरा मोनसे खोथाखौबो बुंबाय थादों जे दिनै समष्टिनि सिंनि सासे बिजाथि नांगौ दिनै आं समष्टिनि सिंनि सासे बिजाथि चन्दन ब्रह्म बिथां मानव गेदेरा बिथाङा बङाइगाव समष्टिनिसो सासे बिजाथि दा बेखायनो दिनै समष्टिबासिफ्रा थांनाय 15 बोसोराव जिबायदि जौगानांगौ बेखौबो मोनाखै सुजुग सुबिदा मोनाखै गुबुन फारसे गुबुन समष्टिनि बिजाथि बायजोनि बिजाथि बेखायनो सिङाव सासे बिजाथि नांगौ आरो गोदान सासे मोखांनि बिजाथि नांगौ जेराव रायजो राजाफ्रा दिनैहाय जोबोद मोनसे रंजानाय मोनदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव दिनै आङो देरहानाया जोबोद रोखा बेयाव खुनु सोरबाया होबथानो हानाय सोरबाया बेंथानो हानाय सोरबाया नारथानो हानाय रावहाबो बेयाव जेबो गोहो गैया आं बेखौ दिनै बुङो